फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सनखौ लानानै बिपिएफ दोलोआ रायजोफोरनि खाथियाव थिब्र गथिजों जोङो हाबगासिनो दङ। आरो दासान्दि बुथ कमिटि स्ट्रङै जोङो दागासिनो दङ गासैबो बुथ कमिटिखौ। आरो मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ, बे बुथ कमिटिनि सदस्यफोरखौ लानानै, सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो मिटिं खालामदों। आरो जों नुनो मोनदों जे दानि सरकारनि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ मोजां मोनैनि बा बिसोरनि खामानि मावनो हायैखौ मिन्थिनायनि उनावहाय, नुनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा जाथि गस्थि निर्बिखेखे प्रत्येक जाथिनि रायजो राजाफ्रानो बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय जास्ट इलेक्सन समखौसो नेगासिनो दङ। बेखायनो बिपिएफ दोलोआ फैगौ एमपि इलेक्सनाव क'क्राझार समस्ति आरो उदालगुरि दरं समस्तिनिफ्राय देरहानाया निश्चित। बेसेबांसिम भट मोनना देरहागोन बायदि आसा खालामदों? जोङो क'क्राझार समस्तियाव टटेल भटआ दङ 14,70,000। 14,70,000नि गेजेराव जुदि 80% भटै जायो, अब्ला 12 लाख भट जागोन। 12 लाखनि गेजेराव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो 7 लाखनि बारा भट मोननायनि जोङो दा नुगासिनो दङ। दिनैनि बे प्रग्रामखौ मानि थाखाय लानाय जादों, सारा फोरमायनो हागोन? दिनै बनरगाव समस्तिनि सिङाव, बनरगाव बिटिसि समस्तिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ, बे बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै बनरगावआव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मोनसे मिटिं जादों। बेनि उद्देश्यआ बेनो, फैगौ इलेक्सनखौ लानानै जिहेथु बुथ कमिटिखौ दानाय जादों, बे बुथ कमिटिनि सोद्रोमाफ्रा बोरै खामानि मावनांगौ, मा मा परिस्थिति जानो हागौ आरो बे परिस्थितिफोरखौ जोङो बोरैहाय बारहोनांगौ बा सन्मुखिन जानांगौ, बेफोर खोथाफोरखौ जोङो सोद्रोमाफोरजों रायलायनो थाखाय बे मिटिंखौ खालामनाय जादों। आरो बे मिटिंनि दारैहाय साफ्रोमबो जोंनि सोद्रोमाफ्रा मोजां गियान मोनलांगोन आरो गाव गावनि न'खराव, गामियाव आरो ओनसोलाव बिथांमोनहा स्ट्रंलि बिपिएफनि थाखाय खामानि मावहैबावगोन। टटेल बनर गामियाव गासैहाय 1300सो बुथ कमिटियाव मेम्बार दङ। बे 1300 मानसिफ्रा जुदि साब्रै साब्रै आरोबाव लाबोबावो गावसिनि दैदेननायाव, अब्ला गासै बिसोरनि दारैनो जोंहा माने गोबां माने बिपिएफनि भट होग्रा मानसि ओंखारो। टटेल आरोबाव जोंहा मा होनना बुङो, जोंनि बिपिएफ मेइन कमिटि आरो बेनिफ्राय उइमेन कमिटि, युथ कमिटि आरो बिभिन्न सेल लाजोबनानै बनरगाव समस्तिनि सिङाव गोख्रों बिपिएफनि मावथिफ्रानो 5000नि बारा दङ। आरो बे 5000 मानसिफ्रा गासिबो साब्रै साब्रै लाबोयोब्ला टटेल जोंनि माबायाव बनरगाव समस्तियाव जोङो फैगौ बे एमपि इलेक्सनाव 30,000नि बारा जोङो भट मोनगोन। नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहागोनखौ रोखा होननानै सानो नामा सार? आं दहायनो बुंखाबाय जे दिनैहाय जे बिटिसिआव बे गभर्नमेन्टनि आन्डाराव जेरैबायदि जेबो खामानि जायाखै आरो बरन्स कारापसना जेरैबायदि हाराव जादों आरो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायनायनिल' आसनि लानानै खामानि मावदों, बेखौ नुजोबनानै गासिबो जनगस्थिनि रायजो राजाफ्रा खालि समल' नेगासिनो दङ जे बिपिएफआनो मोजां आरो बिपिएफखौनो देरहाहोनांगौ, बिपिएफखौनो आरो बिटिसिआव पावाराव लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा भट होनो थाखाय, बिपिएफनि भट होनो थाखाय समल' नेगासिनो दङ। गथिखे बिपिएफनि देरहानाया खाथां। दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज हरगोन? आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ, जि बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर बिथांमोनहा फैबाय, बिथांमोनहा खालि बा लेक्सारल' खोनासंनानै थांनाय नङा। बिथांमोनहा बेवहाय जि खोथा खोनालांगोन, बेखौ गावनि जायगायाव इमप्लिमेन्ट खालामहैगोन, बुंहैगोन आरो।